नोंथांमोना आंखौ बयबो रायजोफोरा आंखौ आशीर्वाद खालाय जाहाथे आं फाइनाल हानो थांनो हायो नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमबाय बा खुलुमनाय थालायबाय आरोना नै दाना मानो होनना बुंबा मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बे भिडिअखौ मानो होनना बुं नोंथांमोना नुखाबाय जानांगौ सुपार डेन्सार आरोना जोंनि बर'निनो फिसा माने आपसारा बर' बिथाङा माने सुपार डेन्साराव बिथाङा सायख'जाबाय दा बिथांनो माने हाजासे मदद नांगौ आरोना रायजो राजाफोरनिफ्राय नोंथांमोना माने भिडिअखौ नायदोंबाथाय मदद खालाम बिथांखौहाय माने दावगाहोनांगौ माने जौगाथों बिथांजोआ माने बिनानावा आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिनो लां दा बिनि थाखायनो माने बिनि बिफायाव माने मदद नांगौ होनना बुंदों आरो रायजो राजाफोरनि माने मददनि गोनांथि नायलांदो भिडिअखौ दसे नोंथांमोना आंखौ बयबो रायजोफोरा आंखौ आशीर्वाद खालाय जाहाथे आं फाइनाल हानो थांनो हायो नन्ही सी अप्सरा पर हौसला किसी भी डेयर डेविल से कम नहीं आरो बेखौनो आं जोंनि बयबो माने बर' हारिफोरखौ जोंनि आसामनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ हांख्रायदो आंहा माने खुलुमबाय आंनि मुङा अपसारा बर' आंनि न'आ मरिगाव आसामाव नोंथांमोना मिथिनो जे आं सुपार डेन्सार चेप्टार 5 नि टप 12 आव दङ नोंथांमोना आंखौ बयबो रायजोफोरा आंखौ आशीर्वाद खालाय जाहाथे आं फाइनाल हानो थांनो हायो आरो बयबो रायजो राजाफोरा सुपार डेन्सार चेप्टार 5 नाय सनि टिभिहा आरो आंनि भिडिअफोरखौ नाय लोगोसेनो बयबो रायजो राजाफोरा आंनि फेसबुक पेज आरो इन्स्टाग्राम आइडिखौ फल' खालामना हो खुलुमबाय आंनि मुङा प्रशान्त बर' आं सासे अट' ड्राइभार दानिया आंनि फिसाजो अपसारा बर'आ उन्दैनिफ्रायनो डान्सनि जोबोद माने सिमां नुदोंमोन बिनि सिमांखौ पुर खालामनो दिनै आं जोबोद खस्थ'नि गेजेराव अपसारानि सिमांखौ पुर खालामनो हादों अपसारा बर'आ दा नेशनेल टिभि रियेलिटि श' सनि टिभिनि सुपार डेन्सार चेप्टार 5 आवहा सिलेक्सन जादों आरो बियो मोजां पारफरमेन्स खालामनानै जाजफोरनिफ्राय मोजां कमेन्ट मोननोबो माने खम जादों आरो बेखौनो आं जोंनि बयबो माने बर' हारिफोरखौ जोंनि आसामनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ हांख्रायदो आंहा माने अनुरोध खालामदो जाहाथे अपसारा बर'खौ गासैबो बर' रायजो राजाफोरा सासे बर' फिसा हिसाबै बर'नि अननाय आरो बर'नि जितु सापर्टखौ खालाम अपसाराखौ फाइनेलसिम मोनहैहोनो थाखाय माने अपसारा बर'खौ बयबो रायजो राजाफोरा सापर्ट खालामो अपसारा बर'आबो सासे बर' गथ' जोंनिनो आंनि गथ' गतिके बयबो बर' रायजो राजाफोरा सापर्ट खालामो आरो अपसारानि जितु फेसबुक पेज इन्स्टाग्राम आइडि ससियेल मिडियानि जितु बिखौ बिराद सापर्टनि प्रयोजन जादों बिनि थाखाय बिनि जितु फेसबुक पेज आरो इन्स्टाग्राम आइडिखौ बयबो रायजो राजाफोरा शेयार खालाम आरो फल' खालामनानै बिखौ आगय थाखाय माने सापर्ट खालामनो थाखाय आं स' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबाय जानांगौ मानो होनना बुङोब्ला बर'जों बर' बयबो माने गावजों गाव मदद खालामलायदो आरोना गासिबो माने थेंक इउ